लक्ष्मी ओंखाम जादों अन खालाम फनखौ आंनियाव अन खालाम फनखौ सचिन पनका ब्लॉग्स हाय सचिन जी हेलो हेलो कैसे हो आप आपको मेरी एलबी में मोस्ट वेलकम सचिन जी वेयर आर यू फ्रॉम डियर आई एम फ्रॉम असम डियर थैंक यू सो मच क्वेश्चन पूछने के लिए मैं ठीक हूँ सचिन ने कहा है कि मैं ठीक हूँ मैं भी ठीक हूँ सचिन जी थैंक यू सो मच लाइक करने के लिए विच प्लेस ऑफ आसाम आसाम कोकराझार सचिन ने कहा कि हाय हेलो हेलो सचिन जी वाह सचिन जी कुलुम्बाई ब्यूटीफुल लेडी कुलुम्बाई सर जी आई एम नॉट ब्यूटीफुल फिर भी एलबी में आ रही हूँ मैं अभी बाहर थोड़ा काम है इसलिए रेडी हो रही हूँ मैं और आप लोगों से बात करने के लिए एलबी में आया है कुलुम्बाई सचिन जी सचिन मैं गुवाहाटी ओ आप गुवाहाटी से कैसे हो आप सचिन जी थैंक यू सो मच लाइक करने के लिए आप लोग कौन कौन लाइक किया प्लीज़ कमेंट कीजिए ক'ত যাবা মই টাউনত যাব ওলাইছোঁ মই এছামিছ না ক'ব নোৱাৰিও কি কয় এছামিছ ক'ব নোৱাৰোঁ শ্বপিং নাকি শ্বপিঙত নেকি শ্বপিঙত कुछ सामान खरीदना है इसलिए निकाल रही हूँ मैं सचिन जी कैसे हुआ मेरे लिए भी कुछ लाना ठीक है जी क्या चाहिए क्या खाना चाहिए बताओ मैं लेकर आ रही हूँ ठीक है अभी तो बहुत गर्मी है धूप भी बहुत तेज है बहुत गर्मी अभी कूलर चालू कर रही हूँ मैं डेयरी मिल्क ओके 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 जी ओके इंतज़ार करना और आइसक्रीम ठीक है अभी तो बहुत गर्मी चल रही है ना ठीक है लेकर आऊँगी मैं डेयरी मिल्क एंड आइसक्रीम जोनी भाई मुझे क्या गाहरी मांस अच्छा ठीक है ओके जोनी भाई आप कहाँ से हो कमेंट कीजिए मेरे लिए चॉकलेट क्योंकि आप चॉकलेट जैसे स्वीट है अच्छा नहीं हूँ मैं मीठा इतना भी मीठा नहीं हूँ कौवा की तरह मेरा आवाज़ है कि नहीं थैंक यू आप लोग कैसे हो प्लीज़ बताइए मुझे क्योंकि आप भी ना क्या बोल रही हो मुझे
और बात करो मुझसे और क्या क्या बात करना चाहते हो आई स्वेर मैं आप और भी क्या कर्जियस लगते सचिन अभी क्या कर रहे हो सचिन जी सो रहे हो क्या हेलो बाजै प्रमोद नार्जारी हेलो आगै माबोरै दं Panika, Sachin Panika blog where is your husband अभी मेरा हस्बैंड बेंगलोर में है प्रमोदार जारि मोजां बाजै अ दे आंबो एसे टाउनाव थांनो ओंखारदों ओमफ्राय एसे रायज्लायनो होननानै फैबाय आरोना सचिन पनिका अभी जस्ट उठा बैठ आलसी आलसी आप आलसी हो इसीलिए टाइम तो ज़्यादा हो गया सुबह उठना था आपको कब ब्रेकफास्ट करेगा अभी उठ के सचिन पनिका ने कहा कि व्हाट्स योर नेम डियर माय नेम एस ब्रह्म एस ब्रह्म सचिन पंकज संडे है ना इसलिए संडे हो इसलिए ठीक है पूरा हो गया होगा आपका नींद है ना प्रमोद आचार्य लाइक डन प्रमोद आगै थैंक यू सो मच लाइक करने के लिए लाइक खालामनायनि थाखाय आरोना आगै आई एम गॉड टीचर डॉक्टर अच्छा थैंक यू सर जी थैंक यू हेलो सना होनहरदों आरोना आंना बिबोनाङा हेलो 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 रेडि जादों आरो आंहा टाउनाव थांनो हेलो सना होनदों आरोना हेलो आगै सना बिबोनां सना मा खालामदों दालाय I am getting late to breakfast. See you in your next life. Bye. Have a nice day. Thank you so much, sir. मा ओंख्रि बाजै दालि ओमफ्राय दिंखिया भाजा ओमफ्राय मा होनो एसे मैयानि दंलाबायो आरोना ओमफ्राय दावदै भाजा टाउनाव थांनो ओंखारदों औ टाउनाव दसे फिसाजोनि सु गाज्रि जाबाय गाबोन एग्जाम दं गानलांनांगौ बेखायनो आरोना बाहायनांसिगोन दाना जिरायदों सना दे मा ओंख्रि जाखो बिबोनाङालाय सानजु थिखा थिखि टाउनाव थांनांदों आरो आंहा जाखांबाय आंबो मा ओंख्रि जाखो बिबोनां बसुमतारी आरो भिन्दि आलुसोमोन दे जायो बेनो गरमाव आरोना गरमाव बेनो जायो जोनी भाई मैं बंगाईगांव से हूँ आप कहाँ से हूँ मैं कोकराझार से हूँ जोनी भाई बंगाईगांव कहाँ से आप सान्दुङा नाङालै दा बायदिनि सान्दुङा दा दागि होनदों आरोना बिराद गोसा सान्दुङा माइबो लामदों आं दिनैजाय ओमफ्राय माथो खालामनो उफाय गैया थांनांसिगोन मेसेजनिखौसो मा बियो
गियोलां ना मा होनदों बे आच्छा मेसेंनिखौसो गियोलां फरायनो रोंलाहाय बिबोनाङा माबाया बिबाजैया आंहा दैज्लांनिखौसो गियोहाय ओमफ्राय आगै खबर सबर मारै दं आइ मामा गय लाबोलाय गय रुनायखौ दिदिया मिथियो दिदिया दे कमेन्ट खालामदो दसे रायज्लायनोसैलाय एसे सिरि सिरि मोनो आरोना लाबोबाय मा खानाया रानबाय फिसाजोआबो रेडि जादों नै बिनिनो सुबायनांगौ दुगैनायाव खानायखौनो फिजोबथारदों मा खेब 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 खेबगा मोनला बायनाय माबे मेसें आच्छा ए मेसेंनासो ए थरायना माइ लामनायखौ दिदिया नेसिगोन औ माइ लामनायखौ दिदिया नेसिगोन आरोना बेना एगजाम जोब्बायना ओंखायनो लेंहरथ'दों आरो एगजामाबो जोंनिया गाबोननिफ्राय जासिगोन नालाय ओंखायनो बा मालाय स्कुलनि जुथा गोदान मोनसिगोन होनदों मामि आंकोला नोंखौ होनदों निउ शुज मोनसिगोन होननानै थेंक इउ आंकोल होनदो दे थेंक इउ आंकोल होनदो दे मादे थेंक इउ आंकोल थेंक इउ आंकोल होनदो दे मोनसिगोन आंहा ने जुथा गोदान नङाबा गाबोन माखौ गानलांगोन दे स्कुलाव गय रुनाय जानोसै नै आं गय रुनाय जायो दे आं गय रुनायखौ माने मोननै मोनथामसो जायो लाइक डान ओके ना ओके ओके थैंक यू जोनी भाई लाइक करने के लिए थैंक यू नहीं जानो नामा गय सुपारी जानो नामा नै जानोसै जाने नों जादों नामा इ हामा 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 हाबाब हाबाब हामथारा मा दे दाना दे दाना फियो फियो हाथाय साल' होनदों नोंखौ हाथाय साल' नङा मोजां खिथा दे हाथायखौ हाथाय साल' सानदों दे हाथायखौ खिथा दे हि दे माने हाथाया थाइनै फिसा फिसा आरोना गेसाव जाबाय साल' बायदि नुनो नागिरो आरो ओमफ्राय हर मा बेयो दोनथ'ना मा आं बुजियासै सादा जायाबा जागौमोन आंबो आं जायो गयखौ फाथैजों जानो हायाना ओंखाम जाखांबाथाय जायो काहाय दीदी दीदी नहीं है दीदी को नुआना जोंखौ बियो लाइभआव नायदों अच्छा मेसेज करो दीदी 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 हेलो दीदी कमेन्ट खालाम हर दे दोन होनदों आङो बुजियासै दे आगै हर एलके माने मा जाखो हामा आंकोलखौ जंखाय हरदो जोंनि आज संडे ना खाना है अच्छा ठीक है खा लो बारा बिराद सिउ नांदों आच्छा फर लाइक दान होनदों अके बुजिबाय आरोना आगै नै बेट्रिबो गैबावला आंना फिसालाया दहाय नायदोंमोनहाय जेबो ब्लग भिडिअ आगारनो हायासै आं दिनै बिबोनां सना गया बिराद गोथाव नै जोंना मामि दि लक्ष्मी हरनो नागिरबाय नायदो खानाया फोरान खानाय
Nah, itu ile. Kak, ini nama. Please Sunday นะ बाजार थांगौमोन फैदो क'क्राझाराव टाउनाव दसे बेरायनोबा बार जानोबा जा लक्ष्मी भिडिअ आइ हरदों हाय मादै हेल' सना बुंखादोंना हरदों होननानै दफर जायो ना दानो सिखोलाफोरजोंसो सौदावला दा मिर जायोना होनदों आरोना जोंना बिबोनाङा हा सौदावबा मालाय गोग्लैगोन आरो माथो जाखो गोग्लैबा माबा मोनसे बुस्थु खनना होदो आरो सरि होननानैहाय आरो माथो दिदि आंनि बिब'नि फिसाजो दिदि मैया बेलासि फैदों आरोना लेंहरजादों आंजों दसे रायलायनोसै रावबो गैला मा खालामदों नों बिबोनां नेचारेल बार जादों मोजां न'आवनो जादों ना फिल्डफ्राव थांनानै जादों नेचारेल बार बायदि जायालै जोंनाथ' बिराद गरम नै कुलारसो होगासिनो आङो बार सिदा गया जोमसै नै आङो बिबोनां गय जासुलि जाबाय आरोना आं रुनाय गय आरो मालाय खबर लाला दाना सोर खबर लाला मा खालामदों सोर लिरनाय मा बे आब'आ स्पेलिं खिन्थादों ओमफ्राय आं लिरदों आच्छा आयौ ओमफ्राय बियो ओरैसिमबो रोङाखै अके नों बुंहरदों माखौ मा खालामदों होननानै दे थांदो दे न'आवनो जि नांखा मा बियो नोंखौ सना मा होनो न'आवनो जि खाफा नांगौ जोंना खना आं बुजियासै दे आगै आं मोजां बुजियासै नोंबा जाया सिदासो होनबाय गेदा गेदि नङा जायै बिराद मटिभ जाबाय आं आगै साफा बार नांखायो होनदों बिबोनां सनालाय आयु होमबा आं नोंखौ मा जागोन गुमै जागोन नामा आंलाय नोंखौलाय गुमै जाबाय बायो नामा सोरबा जोंनावबो नाङो नांनाया ओमफ्राय बारानो गैथारा दा
लेरदो मानो सिरि थाखो मा जाखो गुमैथ' आरो नाथाय नेम गैयिनि ना मा जाखो बेलाय नेम गैयिनिसो आंहा एफा गिदिर बुरैलायलांबाय आं बोरै गुमै होनगोन दे नों एसेखौ खथ' बुरैलायलांबाय आङो बोरै गुमै होनगोन ओमफ्राय होनदों आरोना मुथुसो जोङो ससे लामा थाबायबानो मेंलायनाय मुथु नङाहाय आजिखालि बयबो गाव गावनि देहाखौ फिटआव लाखिखासै मुथु नङा मा सेंग्रा मानसियानो सोरबा मुथु जायो आं बेसे मुथु जाबाय नै सिख्लायाव एकदम सेरेसोमोन आरोना ओमफ्राय दा गासिबो खाजाफोरखौनो जाना जोब्बाय नालाय गोदोथ' आलु सबाय दालि फोरखौ मोजां मोनोमोन दाना गासिबो माने थाजा मैगंफोरखौनो मैद्रु मैलाबाबो जासै ना बेखायनो मुथु जाबाय आरो आंबो नों नङा होनदां सेंग्राफ्रा मुथु जायाहाय मा मुथु नङा दे नों ओमफ्राय केमेराफ्राव बिराद गिदिर गिदिर नुयो आरोना मोगथाङाव फिसा नुयो आंखौबो होनो आरो सोरबा सोरबा आयौ माथो केमेरायाव गिदिर नुथारो नोंखौ माथो मोगथाङाव फिसासोलाय होनो आंना फिसालाया दुगैया हा दुगैथ'वा थायो मैगंआसो बुजियासै आङो जिब थायो थान्दा मैगं नासो होनदों बुजियासै आं बे जिबखौ मा रायलायो बियो बिबाजैजों रावबो गैला बिबोनां नों नङाबा रायलायनो नों खारबाथाय गैला आंबो खारलांनोसैसो शपिं खालामनो दा बायदियाव बिबोनाङा आंखौ नुबा रायलायगोन ना रायलायाथाय बिबाजैजों दाना हाफां फां नुगोरा जाबाय केमेरानि कुवालिटिया सोलायबाय दां जानो मिथियाहां मा खालामनो नागिरदों ड्रयिं दुगैबानो जासै थान्दानो गरमाव आगैयानो दुगैबाय मोखाङानो ओरैखा आंना बारथार रियेल आइडिजों फैबाय लां रियेल जाखो ना रिल्स आइडिजों जाखो रियेल आइडिजों फैबायलां बसुमतारी थफिराम बसुमतारी सानदेआव दुगैयाबाबो जायोलै बाबा होनदों आरोना लेट सानदेबाथाय लेट सिखारनाय लेट स्टाडि लेट बिदि आरो ओमफ्राय गेलेनायाव एसे टाइम होनो नागिरो ओमफ्राय सेटारडे सानडे आङो एक्सट्रा टिउसन होदों गवा आरोना मा खालामदों नै आंकोल ओइ लाजिबा आंकोल सिनायखायो नालाय आं खोन्थादों आरो सासेया दुगैनायाव एक्सपार्ट एकदम खानाय सुनसै मा होनबाय थायो आरो खानाय सुलाबाय थायो
सिगाङाव आं फोसाबनानै होयोमोन ओमफ्राय दाना आंखौ फोसाबनोनो होला हेल' कमेन्ट खालामदो रायलायनोसै आङो सिरि थानो बायो आरोना रायलायबाथाय रायलायबाय जाबाबो जायाबाबो थेब लेब रायलायबाय थानो लुगैयो ड्रयिं खामला माबे खामलायबाय नामा बे खालामबाय थायो खालामबाय थायो मा खालामगोन नों ओइ नेना बिदाया थांबाय आंनिफ्राय जौसिन जाथारबाय मालाय एगजाम जोबथ'बाय आरोना फ्रि जाथ'बाय बियो रानि बिमाफोर फैयाखै नामा लै सना नोंनि एलबियाव गैयाहाय माथो मारै जाखोथाय दिनै सानदेमोन गैया एसे रायज्लायनो मोजां मोनोमोन आरोना इन्ट्रेस्ट जायोमोन बुरजाबा ज' जाजाय गैया मिस्टार दैथुन बसुमतारियाबो फैयानो दाखालिबो ओरैनो ससेल' फ्लामनानै थांफिनबाय मा बियो बिजावनि नारेल बिब'नि बाजै आंनि असे बिब'नि फिसाजो आरो आंना बिजावजालिनिया उन्दैसो आंनि फिसाजोनि इसे देरसिन आरोना 15 days देरसिन उन्दैसो आरो सासेल' औ ओंखामखौ बेसे बुरजा जानाय मुथु बिबोनां हा ओंखामखौ बेसे बुरजा जानाय गयानो जोब्बाय आंना मा लिरबावगोन सस क्या लिखना है क्या बात करना है भाभी से रायलाय हरबानो जायो सोरबा रायलायहरा आं जाम्बिखायसो बेजों मा रायलायनो सानना माथो आगै हो मा होनबावनांगौ आङो होनदों आरोना थोरसि मोनसे जाखायो आं सना होनदों आरोना जाया नोङो एसेल' जायो मोदोमखो अमा बुन्दा बायदि खालामना लागोन ना मा जाखो थोस जाया मा देनां सेरे सिख्लाखौ नोङो नायसनबायब्ला आयु एफा गिदिर बिदि सानगोन ना ओंखायनो आरोना आरो नोंसोरबो सिख्लाफोरखौ फसायखायो सेरेखौसो मथिबाथाय मथिद्रायलै नाङा आंनो एसे सेरेबा मोजां जागौमोन बिदि सानो आरोना थिग सिख्लाफ्राबो एसे सेरेखौ लुगैयो बेखायनो आरो सिख्लाफोर गिलायनायनो नङा नोङो थगायदोंसो बेसे मथि जागोन मथि जेबो नंला आरो जोंहा बुरैबाय नालाय मथि जालांबाबो ओमफ्राय खिन्थु खस्थ' मोनो आरोना बिराद खस्थ' मोनो ओइ गस्लाखौ बख'जोबसै सिङाव दोननो गस्ला सिङाव दोननांगौनोहाय गस्ला सिङाव दोननांगौनो देलायनो रोंबाय आंना फिसाजोआ जाबाय ओमफ्राय थिखुनियालाय गस्ला सोनानै होदो आं देलाय बेसे गिलिर जाखो आयौ
मेरला मेरला जानायखाय अजन जाथारबायना फिसा फिसा दसे बाव दे दसे रायलायनोसै ओमफ्राय थांथारसै मा दसे रेस्टबो लानांगौ ना गाबोन एगजाम दं Mami, ma time जाखो? आयौ 12था जानोसै माला माला 10 o'clock. 10 o'clock. 10 o'clock नङा 12 o'clock जानोसै ओइ नै 12 o'clock जानोसै That you can. दा 11 आवनो दंथ'यो मिथिबाय दे खानाया रानबायना गिदिरजों खायथां गरम जायो बिराद गरम जायो माबाखाबायना रानखाबाय थांथां माथां थांसै मा दोनसै आगै हा बिबोनां सना हेल' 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 हाय हेल' बहा थांखो हेल' दोननोसै नामा उन्दुलांफ्लांबायसो नामा बेलाय नेचारेल बार जाबाय थानायालाय हा बिबोनां दाना हब्रा हब्रासो गाबज्रि हरगोन आं नोंखौ एक्सुवेलि हब्राबाबो खोनाहैनाय नङा आरोना मानो होनब्ला बिराद बारानो आंनिथिं ओरैसो खारगोन आरोना बहा थांखो बहा थांखो नोंलाय बहा थांखो ओइ गिदिरजों माबा आंबा खानायसो खाथबबाय गरम ना हेलो कहाँ गया है आप हेलो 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 बहा थांलायखो दे एक दिल है हेलो हेलो कौन है प्लीज कमेंट कीजिए बात करो मुझसे हेलो दोननोसैलां माथो रावबो गैला ओके बाय बाय मैं रखती हूँ आज का लाइफ इतना ही मैं रखती हूँ ठीक है बाय बाय सबको